जे मेट्रिक आनजादनि जे रिजाल्टनि फिथाइ बे फिथाइखौ मोननानै फरायसाफोरनि फिथाइखौ मोननानै फोरोंगिरिफोरा जोबोर गोजोननायखौ जों नुनो मोनदों। दिनै साबेसे फरायसा फरायसुलिफोरा नैबे ग्रिनलेण्ड इंलिश हायार सेकेन्डारिनिफ्राय आनजाद होदोंमोन? गिबि गिबियावनो रायजो मददनिसिम ग्रेडनिबो जानानै बरायनो बावहरबाय। जोंनि ग्रिनलेण्ड हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय गासै 37 फरायसाफोरा मेट्रिक होदोंमोन। बेनि गेजेराव सासे फरायसाया डिस्टिंसन मोननो हादों, ओमफ्राय गासै 22 जन फरायसाफोरा स्टार मोननो हादों। ओमफ्राय बेनि गेजेराव माने सेकेन्ड डिभिजन, थार्ड डिभिजन निल, ओमफ्राय फेल गैया। बेखिनियानो। साबैसे फरायसाया होदोंमोन आरो बे फरायसाफोरनि रिजाल्टआ खोनानो मोन्दों नैबे ग्रिनलेण्ड इंलिश हायार सेकेन्डारि स्कुलनि जे फरायसाफोरनि रिजाल्ट बे रिजाल्टआ गासिबो फार्स्ट डिभिजन थांदों होननानै जों खोनानो मोननाय जादोंमोन। एबसुलुटलि नंगौ, बेयो सैथो, 100% सैथो। जोंनि फरायसालिनिफ्राय गासै 37 जन फरायसा फरायसुलिफ्रा गासै मेट्रिक लिरदों। बेनि गेजेराव गासैबो फरायसाफ्रा फार्स्ट डिभिजन मोननो हादों, सासे फरायसाया डिस्टिंसन मोननो हादों। बेनि गेजेराव गासै 22 जन फरायसाफ्रा स्टार मोननो हादों। फोरोंगिरिफोरा माबायदि फोरोंदोंमोन आरो फोरोंनायखौ माबायदि फरायसाफोरा गोसो होनानै नायदोंमोन बेनि सायाव माबायदि? फोरोंगिरिफोरनि साइडनिफ्रायथ' 100% फुल डेडिकेसनमोन। ओमफ्राय जों माने माखासे गोदान मेथडफोरखौ लानानै फरायसुलिफोरखौ फोरोंनो नाजानाय जादोंमोन। ओमफ्राय फरायसाफोराबो गावसोरनि साइडनिफ्राय 100%आनो होदों। जोङो नाथाय एसेबांबो हेपि नङा बे बोसोरनि रिजाल्टखौ लानानै, खारन माखासे फरायसाफोरा माने एसेबां पारफरमेन्स खालामनो हायासै। बेखौ लानानै जोङो एसेबां गोजोननाय मोननाय जायासै आरो। फैबाय थानाय समाव ग्रिनलेण्ड इंलिश हायार सेकेन्डारि स्कुला माबायदि रिजाल्ट खालामबावगोन होननानै सानो? निस्सय जोङो नाजाबाय थागोन। ओमफ्राय जोङो माने बेस्ट अफ द बेस्ट स्टुडेन्ट बानायनो सुजिगोन बे फरायसालिनिफ्राय। फरायसाफोरखौ माबायदि खावलायनो सानो जे फरायनाय बिथिंखौ लानानै? फरायसाफोरनि रेसपन्सिबिलिटि आरो डिउटिया फरायनाय। फरायसाफोरा गावसोरनि स्टाडिखौ प्रायरिटि खालामनांगोन, बेनि उनावसो बिसोरो नेक्स्ट आयदाखौ साननो हागोन। आंनि साइडनिफ्राय बेखौनो खावलायनाय जागोन, जाहाथे फरायसाफोरा गावसोरनि मावनो गोनां खामानिखौ मावो, फरायो। जों मोनसे दाजाबदेरनो लुबैयो, जोंनि फरायसालियाव एडमिसना जागायजेनबाय। जाय बिथांमोना एडमिसन लानो लुबैदों बे फरायसाफोरा जोंनि फरायसालियाव फैनानै सुलाद लानो हागोन, लोगोसे फर्मखौ लानानै मुं थिसननायनि राहा लामाखौ लानो हागोन। मा थाखोनिफ्राय मा थाखोसिम बावहाय एडमिसन होनाय जायो? स्पेसियेलि जोङो LKG स्टार्ट खालामनाय जायो, बेजों लोगोसे 12सिम दङ आरो स्ट्रिम हिसाबै आर्टस, कमार्स, साइन्स दङ। কালি যে মেট্রিকৰ যে ৰিজাল্ট দিলাক, ইয়াৰ বিষয়ে কি ক'ব স্যাৰ? মেট্ৰিক পৰীক্ষাৰ যিটো ফলাফল হৈছে আমাৰ গ্ৰিনলেণ্ড একাডেমি যথেষ্ট উন্নত হৈছে। আমাৰ বিগত বৰ্ষতকৈ এইবাৰ ফলাফলটো বেছি ভাল হৈছে। আমাৰ টোটেল 37টা কেণ্ডিডেট আছে। ইয়াৰে 22জনে ষ্টাৰ পাইছে, এজনে ডিষ্টিংশ্যন পাইছে আৰু 14জনে ফাৰ্ষ্ট ডিভিজন পাইছে। ছেকেণ্ড ডিভিজন আৰু থাৰ্ড ডিভিজন নিল। অৰ্থাৎ আমাৰ ফলাফলে এই কথা দেখুৱায় যে অত্যন্ত পিছপৰা অঞ্চল হ'লেও আমাৰ প্ৰতিজন ছাত্ৰ ছাত্ৰী মিনিমাম ফাৰ্ষ্ট ডিভিজন পাবলৈ সক্ষম হৈছে। এই ক্ষেত্ৰত আমাৰ অনুষ্ঠানটোৱে এই অনগ্ৰসৰ অঞ্চলটোত শিক্ষাৰ প্ৰসাৰৰ বাবে গুৰুত্বপূৰ্ণ অৱদান আগবঢ়াইছে। আৰু আমি ভাবোঁ পৰৱৰ্তী বৰ্ষতো আমাৰ ফলাফল উন্নত হ'ব আৰু আমি বেছিভাগ ছাত্ৰ ছাত্ৰীক যাতে বিজ্ঞান শাখাত নামভৰ্তি কৰাই সেই ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ দ্বাৰা আমাৰ স্থানীয় অঞ্চলৰ লগতে আমাৰ অসম নাইবা ভাৰতবৰ্ষ বিজ্ঞানৰ ক্ষেত্ৰত এটা অগ্ৰগতি লাভ কৰিব পাৰোঁ, বিজ্ঞানৰ উন্নয়নৰ ক্ষেত্ৰত। তাৰ কাৰণে আমি চেষ্টা কৰিম। আমি বিজ্ঞানৰ শিক্ষক হিচাপে মই যাতে প্ৰতিজন ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে বিজ্ঞানত আগবাঢ়ি যায়। First of all, I would like to congratulate all the students who successfully passed HSC examination 2025 in Assam. I also congratulate all the students of Greenland English Higher Secondary School for having successfully completed their HSC exam. And I would like to inform that 37 students had appeared in the examination.
and all of them have passed successfully. One got distinction mark in along with all the letter marks in all the subjects. 23 got star mark and rest got first division. Though we expected something more from our school, but yet we are happy that our students did well, and we hope in the coming days, in the coming years, students will do better than this. And we would like to inform to the people of Salbari area that we are giving free admission in HS first year.